Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोङो दायो एयारपर्टआवहाय थांगासिनो थानोथ' हाला दिल्लीयावहाय ओरैबायसा गरम बेखायनो जों दायो न'आव थांफिनसै आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ दायो जोङो नै एयारपर्टआवहाय मोनफैबाय ओमफ्राय थांनोसै आरो मोनसे खोथाबाव जे दायो जोङो सामार सिजनावहाय बायहेराव ओंखारलाङो दाथ' जा गरमखा आरो बेनि थाखायनो जोंना मोखां बा स्किन बा मोदोमा बिराद गाज्रि जायो आरो नोंथांमोना मिथिगौना जे जोङो मोखांजों लोगोसे बडिखौबो केयार खालामनांगौ आरोना मोखांजों लोगोसे बेखायनो आं दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोनजों माखासे बडि केयार इसेन्शियल आं शेयार खालामनो सानदों स' बेफोरनो जाहैबाय फार्स्टआवनो जोंना प्लामनिफ्राय बडि लाभिन सावार जेल ओमफ्राय बेयो जाहैबाय हावाइ रुम्बा ओमफ्राय बेखौहाय दा सामारावहाय जोंनाथ' बिराद स्वेटिं जायो स' बेजोंहाय जोङो जुदि दुगैयोब्ला बेखौ इउज खालामोबा जों बिराद फ्रेश फिल खालामो आरो लोगोसे बेनि जिथु फ्रेग्रेन्सआ बिराद मोजां बिराद फ्रेश ओमफ्राय आरो लोगोसे बियो टिउब वाइसआवहाय फैदों जिहेतु बिराद मोजां मोनो आङो आरो बेनि बथलनि शेपआबो जा मोजांखा जा किउटखा स' बेखौहाय माबोरैहाय इउज खालामो आङो नायदो जोङो दुगैखांनायनि उनावहाय जोंना मा दा गरमावथ' जों एसि इउज खालामो बा फेन इउज खालामो कुलार इउज खालामो बेबायदियावहाय जोंना लिप्स बा मोदोमा बिराद ड्राइ जायो आरोना स' बेखौहाय जोङो मयस्चाराइज खालामनो थाखाय प्लामनिफ्राय बडि यगार्ट बे माने क्रिम बेसावहाय मोनो आरोना आरो बेनि फ्रेग्रेन्सआ ओरैबायदि मोजां ओमफ्राय आरो बेयो जाहैबाय बडि यगार्ट विथ येल' जुसनि आरोना जोङो फुङावनो दुगैखांनानै बा जोङो मोनायावहाय जेब्ला उन्दुनसेयाव दुगैयो स' बेखौहाय फोननानै थाबा स्किना बिराद मयस्चाराइज जाना थायो आरो लोगोसे बिराद मोजां जायो ड्राइ जाया आरोना आरो बेनि उनावहाय जों गोलोमनानै जोंना मोनसे स्मेल फैयो जिहेतु स' आरो फ्रेश फिल जाया बेखायनो जोङो प्लामनि बडि मिस्टखौहाय फोननांगौ आरोना जुदि जोङो डिअफोर बेफोरबायदि इउज खालामाबा बे भेनिला भाइब्सनि आरोना बेयो बिराद मोजां फ्रेग्रेन्सआबो आरो बिराद फ्रेश फिल होयो आरो बे 3+ आवार्ससिम माने स्टे खालामो आरो गरमावबाबोथ' जों गरम होनानै न' सिङावथ' हाबसोबाय थानो हाया खामानिफोरखौथ' मावखानांखागोन आरो सोरहाबाथ' दैलि बेफोरबायदि खामानियाव थांनो गोनां जायो स' बेनि थाखायनो बेखौ इउज खालामोबा एकदम माने होल डे फ्रेश आरो मोनसे मोजां फ्रेग्रेन्स बिदि फैबाय थागोन आरो जोंना लास्ट प्रडाक्टआनो जाहैबाय प्लामनिफ्राय नैबे बडि लाभिन यावडे पारफिउम ओमफ्राय बेनि फ्रेग्रेन्सआ ओरैबायदि मोजां गाइस नोंथांमोना इउज खालामना नाय जुदि मोजां मोनाबा आंखौ बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आरो बियो ट्रेभेल फ्रेन्डलि जेरावहाय थाङो ट्रेभेल खालामनो बेवहायनो लांफाजागोन आरोना फिसाखा किउटखा बुस्थुआ ओमफ्राय आरो बियो 10 आवार्ससिम माने स्टे खालामो आरोना स' नोंथांमोना बेफोर प्रडाक्ट्सखौहाय पारचेस खालामनोबा प्लाम बडि लाभिन वेबसाइटआवहाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो लोगोसे आंनि डिसक्रिपसनावबो होनाय दंखायो बेनिफ्रायबो नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन लाबाय आरोना दे सुयो सुनांबाय नुयो बायबाय आंनिया Bye. गुबुन गुबुन जायगानि एयारपर्टफोरा जा गिदिर गिदिर माने 3 आवार्स सिगां थांखानांखागौ आरोना ओरैबायदि टाइम लाखायो माने गेटफोरानो बिराद बुरजा थायो नालाय ओमफ्राय जोंनि गुवाहाटियाव मोजांबो फिसाबाबो मोजां माने थाबनो एसे 1 आवार बा 1.5 आवार सिगां थांबाबो मोनहैयो आरोना बरियासे खिन्थु गुबुन जायगायावहाय जाया बिदि आयौ बिराद गिदिर गिदिर थायोना बिराद टाइम लायो आरोना गेटफोरानो बिराद बुरजा बुरजा नोंथांमोना जायफोरा माने दिल्ली एयारपर्टखौ नुफेराखै जा एसे हायो आं दिन्थिनो सानबाय आरोना स' नायलांबाय थादो ओमफ्राय नै आंनि सेरजोंहाय गासैबो एयार हस्टेसफोरा मालाय थांगासिनो बिसोरो जोंनि जिहेतु फ्लाइट दङ दिल्लीनिफ्राय गुवाहाटि थांगोन बेयावनो थांगासिनो आरोना बिसोरबो स' जोङो दिल्लीनिफ्राय गुवाहाटि फैनाय फ्लाइटआ भिस्टारायावहाय फैदोंमोन जोङो स' भिस्टारानि ड्रेसा बिदि जायो आरोना एयार हस्टेसफोरनिया
मार साइज मालाय बिराद सेलेरि मोनखायो खोमा आरो बिराद स्टेन्डार्ड नुयो आरोना खामानिखौहाय स' जोंना टाइम जाबाय बर्डिं पासखौ लानानै नै जोङो थांगासिनो सेन्देल गोदाना नै Kok jaga फाल्तुनिया मा फाल्तु मालाय बायबायबा आं दा मा खालामनो दे मियानि फुङावनो फ्लाइटआ नङा गाइस आंनिया माने भुल जादों आरोना फ्लाइट टिकेट दाननाया माने भुल जाबाय माने एसे माथा गरम दंमोन आं स' जोंना इन्डिग'मोन आरोना फ्लाइटआ मिस जाबाय ओमफ्राय आरो उनावहा डाइरेक्ट दानफिनबाय आङो ओमफ्राय दानफिननानै आरो खामफिनबाय आरोना फाल्तु सबनिया सब फाल्तु बेसां रायबाय थायो आंखौ सेन्देलाबो नायाखैमोन सेन्देला इयो माबानियो स्ट्रिट स्टाइल स्टरनि खामानि गैया दाम खम होननानै बायबाय खामानि गैया साला सेन्देला मा जाबा आंहासो दाय जायो नङालै नङा रागा जोंनो सेन्देल बायस'नायखौ सोर फाननाय फानना होबा बायना होनांबाय नामा फ्लाइटनि सिङाव बिदिनो साउन्ड जाबाय थायो ओरैनोलाय जेबो मोना आङो गाखोनायखौ ओमफ्राय बे साउन्डनो खोमायानो होथेजोबो आरोना बिराद हारला बेखायनो आङो भइस अभार होदो गाइस आरो भिस्टारायावहाय माने बिदिनो लान्चखौ होखायो आरोना पेकेट लान्च बिदि होयो स' आङो चिकेन नुडल्ससो बिदोंमोन ओमफ्राय चिकेन नुडल्स बिदि एक्सट्रा थाया आरोना बिसोरनियावहाय भेज नन भेज बिदिनो मालाबा राइस होयो फ्राइड राइस होयो मालाबा रल होयो स' दिनैहाय मा होनोथाय बेखौ एक्जेक्टलि आं मिथिया रल होदोंमोन नामाथाय चिकेन रल ओमफ्राय बेनि उनावहाय आं कफि लोंनो थाखाय जगार खालामगासिनो जानानै मोदोमानो बुगाला जोब्बाय होमबाबो जानायखौनो गारा बे गेम स्ट्रिट दैमारिया ओमफ्राय मा होननानै बुङो उदैयाथ' जाबाय बुङो जानांला होननानै बुङो खिन्थु नैबे खुगायानो थानो हायाना गाइस बिराद लुगैयो जानो Good evening, ladies and gentlemen. As of now, we are only 270 kilometers from our destination, Guwahati. We shall be starting our descent from स' नै गाइस फ्लाइटनिफ्राय बिथिं विन्ड'थिं नाहरबाथाय खिरखिथिं नाहरबा खारनाय बायदिखौनो मोनो आरोना जायगा थाइसेयावनो थाबाय थानाय बायसा मोनो नै जोमैनि सायावहाय माने आं बेखौ मानि थाखाय खिथादो जायफोरा फ्लाइटआव गाखोफेराखै जेनेबा बहुत मानसिफ्रानो गाखोफेराखैथ' जोंफोरबोथ' सिगां गाखोफेराखैमोन नङा होमबा जोंबोथ' बारा गोबाव जायाखै फ्लाइटआव ट्रेभेल खालामनाया ओमफ्राय आं दिनैहाय गोसोखांदों आरोना आंनि फार्स्ट आं जेब्लानोखि फ्लाइटआव गाखोदोंमोन बेयावहाय आं हारसिंमोन आरोना स' बे आंनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्समोन हारसिं गाखोनाय आरो आं बिराद नार्भासमोन आरोना जे माबोरैबा माबायदि वेब चेक इन खालामो बोरै सिकिउरिटि चेक खालामजायो बोरै बर्डिं पास लायो मा खालामनांगौ मा मानांगौ जेबो मिथियामोन आङो स' आङो इउटुबनिफ्राय बिराद हेल्प मोनदों बेखायनो आं इउटुबखौ बिराद गोसोथोयो ओमफ्राय मा होनना बुङो नोंथांमोनाबो जुदि नार्भास जायोबा फार्स्ट टाइम फ्लाइटआवहाय हारसिं थांनायावहाय स' नोंथांमोनखौ आङो साजेस्ट खालामो जे नोंथांमोना इउटुबावहाय भिडिअफोर नायबानो जाबाय माबोरै स्टेप बाय स्टेप माबायदि खालामनांगौ ओमफ्राय आरो लोगोसे आंनिबो मोनसे भिडिअ दङ आरोना गेम स्ट्रिट फ्लाइट होननानै सार्च खालामबानो इउटुबावहाय मोनगोन मामोनथाय टाइटेला बावबाय आङो जिखुनु मोनगोन आरोना बेयावहाय आंनि खानायनि कालारखौ मोजां मोनदों नुवाखै नोंनिया खामानिया जोब्बायना जोबासै दिल्लीयाव फैनो खामानिया जोब्बाय
ना जाबाखै होनदों आंनियाथ' जाबावबाय आरो थाबावगौमोन आं ओमफ्राय लावदुमा टाइम गैयानो जानला मानला गुवाहाटीयावहाय मोनफैबाय जोङो हाबग्राथिंसो मा होनो ओइ इसोरखौ लोगो मोनो मियाबो दाख्लैबोथ' सोरखौबा लेंहरदोंमोन ना नै दा बेगखौ नेगासिनो बेगानो फैयाखै बै मोनसेयासो नामाथाय गोसोआवनो गैला आङो 1 2 3 ल'सो नै जोंनिया सने मोनफैबाय आरोना गुवाहाटी एयारपर्टसिम ओमफ्राय दायो न'आवहाय थांनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ बाय बाय